खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंहा माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे मादै गोमादोंलाय जोंहा मिथिबायना खबर मोनफैदों फिसाया थारमाने केरेलाना बेंगलुरुआवहाय खामानि मावनो थाहैयोमोन दासिमहालागै न' फारसे फैगासिनो दङ होननानै आंनिसिम फोरमायहरदों। जोंनि फरायसालियाव दासिमबो मेथ्स, राजखान्थि, रांखान्थि आरो बायदि मैया आसाम बिजाबफोरा सफैनो हायाखै। गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौसिन गेजेरारि फरायसालिसिम जोङो हाबनानै गिदिंनानै जों नुबाय दिनै जोंनि जि फरायसालिफोराव फरायसाफोरा गोबां बिजाबखौनो मोननो हायाखै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोननै आपडेट लानानै फैदों आरोना। गिबि आपडेटआनो जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे हिन्जाव गोमानानै दं आरोना। दा बे हिन्जावनि न'खरनि मानसिफोरा मैदोम बसुमतारीखौ माने भिडिअ खालामना फोरमायना होनो थिननायखाय बिथाङा भिडिअ खालामना फोरमायदों आरोना। आरो बेजों लोगोसे मैदोम बसुमतारी बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों माने कमेन्टफोराव माखासे सुबुंफोरा गाज्रि कमेन्ट हरो, बिथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा बुंदों, बुजायदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो बिथाङा मा बुंदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंहा माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे मादै गोमादोंलाय जोंहा मिथिबायना खबर मोनफैदोंलाय मैदोम बसुमतारीनिसिम मोनसे खौरां फोसावनो थाखाय आंनिसिम माने मोनफैदों। दा बेनिखायनो आङो नैबे खौरांखौ फोसावनो थांगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन बर' हिसाबै एसे सापर्ट होलायदोलाय, मानो होनोबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय नङा होमबा गामि खावैमारि होननाय जायगानिफ्राय जोंहा सासे आइजो गोमानानै दङलाय। थारमाने गार्जेननिफ्राय दा हासबेन्डनिफ्राय थारमाने आंखौ भिडिअ बानायनो होनायलाय आङो थारमाने नै भिडिअ बानायनानै फोसावनो थारमाने आखायाव लादों। मानसिनि नामा रिपला नङा होमबा, रिपला बर' होननानै फोरमायहरदों गार्जेनाहाय, रिपला बर' होननानै। दा बिथांनि माने गामिया जाहैबाय खावैमारि होननाय गामियावहाय माने बिथाङा हाबा जाहैदोंमोन जाहैबाय। दा माने गोमानानै दं। दा बेनो जाहैबाय मा फिसाया थारमाने केरेलाना बेंगलुरुआवहाय खामानि मावनो थाहैयोमोन दासिमहालागै न' फारसे फैगासिनो दङ होननानै आंनिसिम फोरमायहरदों। खोथाया जाहैबाय मा दायो माने बे रिपला बर' होननायाहाय मैयानिफ्राय थारमाने न'निफ्राय गैया जाहैबाय, माने बहाबा खारनानै दङ। दा खोथाया जाहैबाय मा आंखौ बुंहरदों जे आदा भिडिअ बानायनानै हेगारबानो जागोन, मानसिखौ माने नागिरथ'वा र' एसे थानाफ्राव एजाहार होनि नङा होमबा, बे खोथाखौ माने बिथांमोनहा बुंदों। बेनिखायनो दा भिडिअ बानायनो होनायलाय आङो दा भिडिअ बानायनानै हेगारदों। आङो माबाखौबो फट'फोरखौबो आं होनानै होगोन, नोंथांमोनहा एसे शेयार खालामनानै हो एसे, थारमाने गावनिनो बर' हारिथ' जेन'बा नै बेनो आइजोआहाय नै नायनो हागोन। आङो माबाखौ स्क्रिनाव होनानै होगोन, फट'खौ स्क्रिनाव होनानै होगोन, एसे शेयार खालामनानै होनानै होबानो जाबाय। मानो होनोबा गावनि बर' मानसि गोमानानै दं नङा होमबा, सासे उन्दै गथ' दङ होननानै फोरमायहरदों आंनिसिम, माने मानसिखौहाय माने नांफिनगौ होननानै फोरमायहरदों। आङो कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन, नोंथांमोनहा जेरावखि थाया मानो नङा होमबा, बे मानसिया बबे जायगायावहाय हाबखोमानानै दं एसे सुलुद लानानै नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय कन्टेक्ट खालामहर, फोरमायहर। दा बेनो आङो माने मा बुंगोन, दा मोनथिखायो नोंथांमोना माबायदि जागासिनो दङ जोंनि बे समाजावहाय, बर' समाजाव माबायदि जागासिनो दङ। गोबांखौ भिडिअ बानाय गोबांखौ हेगारो, नाथाय होमबाबो माने थिग जाया, माने गिथों होननानै हेगारनाय जायो, थिग जाया। गोबाङा सानो जे मैदोम बसुमतारीया नङा होमबा बहाबा ओरैनो जानला मोनला हमलाबायनानै मानसिखौ बेफोरबायदि माने भिडिअ बानायनानै हेगारो नामा। दाख्लै बङाइगावआव जानाय जाथाय जि नङा होमबा, बेखौबो माने ओरैनो न'खरनि कमप्लेन गैयालासिनो ओरैनो बेखिनिसिम थांनानै नङा होमबा ओरैनो माने भिडिअ खालामहैलाबायदों नामा, ओरैनो हमलाहैदों नामा। मानसिफ्रा गोबाङा बिदि सानो, माने ओरैबायदि मोनो। नोंसोरबो बुजिगोन जेब्ला नोंथांमोननि न'खरनि सोरनिबा बिमा गोमानानै थायो, नोंसोरबो बुजिगोन सोरबा नोंनानावा गोमानानै थायोबा, सोरबाया बुजिगोन नोंहा नोमबाजै गोमायोब्ला, न'खरनि बिमा बिफा गोमायोब्ला नङा होमबा, नोंथांनि न'खरनि बिदा नङा होमबा, बिदा गासिबो जुदि बिदा बिबाजै गोमायोब्ला, सोरबा सासेया गोमायोब्ला जेथिया माने नागिरनानै मोनाखै, अब्ला नोंथांमोनहाबो बुजिगोन, जाय बै माने गाज्रि कमेन्ट होग्रा नोंथांमोनहा बुजियाखै, नोंथांमोनहा मोनथिगोन नङा होमबा। बेनिखायनो आङो होनदों जे नोंथांमोना गाज्रि कमेन्ट लिरस्लायस्लाय गाव गावनि मेन्टेलिटिखौ एसे साननानै नाय। जाय न'खराहाय गावनि बिमा नागिरनानै मोनाखै, जाय न'खराहाय उन्दै गोरलै थानानै गारनानै खारबाय नङा होमबा, बे न'खराव माबायदि दुखु दाहाजों माबायदि माने बिसोरो जिउ खांगासिनो दङ नङा होमबा। बैफोर न'खरा दिनै आंखौ खावलायहरो नङा होमबा, बै न'खरखौ आं दिनै थांनानै उद्धार खालामहैयो, बै न'खरखौ आङो दिनै माने मा
मदद खालामो अब्ला बैखौ माने मा मानसिफ्रा ओरैनो सानो माने मैदोमा साइलागाम ओरैनो सोरखौबा माने ओरैनो जानला मोनला थांनानै थिखोहैबाय नामा जानला मोनला भिडिअ खेबनानै होबाय नामा भिडिअ खेबनायनि अपसनानो बेनो जाहाथे बेफोरबायदि नुनानै दा सोलोंथों बेफोरबायदि हमो बेफोरबायदि मोनो बेफोरबायदि पानिशमेन्ट होयो नङा होमबा बैफोरखौहाय नुनानै एसेबाबो माने स्ट्रंलि नङा होमबा गाव गावबागाव एसे एलार्ट जानानै थायो बैखौ आङो साननानै आङो बेफोरबायदि होनाय जायो नाथाय बारानिफ्राय बारासो खालामनो नङा होमबा गांसो जाग्रा मोसौआ गांसो जायो होननाय मोनसे खोथा दङ बेखायनो आङो होनदों जे नोंथांमोना गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामबाय था जेसेबांहालागै खिन्थु नोंथांमोना मोनसेल' खोथा सान बै न'खरा जाय मानसिया फिसाजो गोमाजानानै दङ जाय मानसिया बिमा गोमाजानानै दङ नङा होमबा बै न'खरखौ खेबसे सानहरनानै नाय बै न'खरखौ आं माबादि हेफाजाब होयो नङा होमबा बैसोरबायदि मानसिनाव साननानै नाय जेलानाखि आङो शिलंआव थांनानै हमनानै लायो नङा होमबा जेलानाखि आं अरुणाचल थांनानै हमना लायो जेला बङाइगाव थांनानै हमनानै आङो न'खरनो गथायफिनो बाक्सायाव थांनानै आं हमनानै गथायफिनो अब्ला नोंथांमोना खेबसे साननानै नाय बै न'खरखौहाय आंखौ माने जानला मोनला कमेन्ट खालामनानै जेबो लाब गैया दा आङो माबाखौ होनानै होगोन दायो नैबे फट'खौ होगोन फंबायनिखौ जोंहा रिपला बर'निखौ आङो होनानै होगोन फट' नोंथांमोना बे मानसिखौ जेसे हायो सापर्ट खालाम नागिरनायावहाय आं बेखौनो खावलायदों भिडिअखौ माने नुवाखैब्लाबो भिडिअखौ शेयार खालामनानै हो मानोना बै न'खरा जि उन्दै गथ' गाइखेर जानाय दङ बै बिराद सापर्ट मोनगोन न'खरा मोजाङै मोजां जाहाथे मोजाङै मोजां माने इयुनाव माने संसार जालांनो हायो दा गार्जेना फैबाय दं होननानै खोन्थाहरदों ट्रेनाव दं होननानै खोन्थाहरबाय जेसे हायो भिडिअखौ शेयार खालाम बाय बाय होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा आरो नैथि आपडेटआनो जादों जोंनि गोबां बर' स्कुल कलेजफोराव बर' बिजोंनि माने बिजाबफोरखौ मोननो हाजोबाखै आरोना दाबो दा बे बर' बिजोंनि माखासे स्टुडेन्टफोरा माखासे फरायसा फरायसुलिफोरा माने बिजाब मोनैनि थाखाय निउस मिडियानि गेजेराव फैनो गोनां जादों सरकारखौ निउस मिडियानि गेजेराव माने फोरमायहरनो गोनां जादों खावलायहरनो गोनां जादों जाहाथे बिजाबफोरखौ थाबैनो मोननो हायो दा बेनिनो आं माखासे क्लिपखौ देखायना होगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोसे बर' खौरां नायनानै मोजां मोनग्रा बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय नंगौ दिनै जों सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौसिन गेजेरारि फरायसालिसिम जोङो हाबनानै गिदिंनानै जों नुबाय दिनै जोंनि जि फरायसालिफोराव फरायसाफोरा गोबां बिजाबखौनो मोननो हायाखै बेबायदिनो दिनै जोङो एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालि बे फरायसालियाव जोङो हाबफैदों बेयाव फैनानै जों नायफैबाय थाखो 6निफ्राय लानानै थाखो 10सिम लोगोसे थाखो 7 थाखो 9 आरो थाखो 10 बे मोनथाम थाखोनि सानखान्थि बिजाबा गैया लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि जि बिजाबफोर बे सर्टेज जानानै दङ लोगोसे थाखो 10नि मोनथाम आयदा बेखौबो बेयाव मोननो हायाखै होननानै जोङो दिनै फैनानै खौरां मोनबोबाय जुदि बेबायदि दासिमबो जुदि बिजाबानो सफैयाब्ला जों गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोननो हागोन दा बेनिखायनो आङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाब जानानै आसाम सरकार बा आसाम सोलोंथाइ बिफान बा मन्थ्रिनिसिम आङो बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे फरायसा फरायसुलि बिथांमोननो जि बिजाबनि आंखाल बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो आं बेखौनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै आसाम सरकारनिसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों आङो बे एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि सासे फरायसा आं 10 थाखोआव फरायो आं बे फरायसालियावनो मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै 10 थाखोआव फरायफिनदों दायो जोंहा बे फरायसालियाव गोबां बिजाबखौनो मोनाखै माने फारसेनिफ्राय मोनजोबाखैनो बुंजायो ओरैजाय बड' इंलिश इक'नमिक्स ससियल'जि पलिटिकेल साइन्स बायदि बायदि बिजाबखौ जोङो मोननो हायाखै गतिके जोङो सोलोंथाइ मन्थ्रि आसाम सरकार सोलोंथाइ मन्थ्रिया जोङो गुन गोनां सोलोंथाइ दङ जोङो गतिके 6निफ्राय 10 थाखोसिम मोनाखैनो फ्रायानो मोनाखै मा बुंगोन आसाम सरकार आरो जोंनि साननो हनो गोरों दैदेनगिरिफोरखौ मा खावलायगोन बेनि सायाव आं बेखौनो खावलायगोन दि जोंनि आसाम सरकार गासिबो दैदेनगिरिफोरखौ जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जोंनो गासैनिबो बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरो खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजि हाज'वारि आं दिखियाजुलिनि सिङाव थानाय इरागदाव गोजौ फरायसालिनि थाखो 10नि फरायसुलि जोंनि फरायसालियाव दासिमबो मेथ्स राजखान्थि रांखान्थि आरो बायदि मैया आसाम बिजाबफोरा सफैनो हायाखै बेनिखायनो जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा जायै बायदि बेफोर बिजाबफ्रा जोंनियाव थाबैनो सफैनाय जायो बेनिखायनो जोङो सरकारनियाव आर'ज गाबनाय थाबाय।
दे बुंदो खुलुमबाय आंनि मुङा थरनादिया नार्जारि आं उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलि जोंनो दाबो माखासे लेखाया जोंनो थोआखै जादों बे लेखाफोरनि मुङानो जाबाय सानखान्थि बे सानखान्थि लेखाया जोंनो गांसेबो मोनफैयाखै आरो समाज बिगियान लेखाया जोंनो थोआखै जादों आरो जग्राफियाबो जोंनो गांथाम गांब्रै थोआखै जादों जोंनि एग्जामा खाथि जाबाय बेनिखायनो जोंनो फरायनो थाखाय उसुबिदा जादों बेखायनो जोंनो बे लेखाफोरखौ गोनांथि जादों एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरैना इन्दिरा गांसेयारि आंनि मेनदिन मेम'रियेल बर' गोजौ फरायसालियाव फरायफुबाय थानाय जि थाखोनि सासे फरायसुलि जोंनि बे थाखो 10नि आनजादा खाथि सफैगासिनो बेनिखायनो जोंनि क्लास 10आव जग्राफिनि थाखाय गोनांथि जादों बेनिखायनो जोंनि थाखाय जग्राफिखौ नांगौ जादों बेनिखायनो जग्राफिखौ थाब मोनफैगोन होननानै आसा खालामनाय जायो गोजोन्थों होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांनि गोसोआव मा सोंनाय माने सोमजिफैदों नोंथाङा मा कमेन्ट खालामनो सानदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो आं आसा खालामो आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंनि माखासे स्कुल कलेजफोरनि बिजाबखौ थाबैनो दैथायहरगोन होननानै आरो बे हिन्जाव गोमानायखौ माने नोंथांमोना बबेयावबाफोर नुफ्लांबायदोंबा होखानाय स्क्रिनाव होखानाय नाम्बाराव खोन्थाहरो आं बेखौनो आसा खालामो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोन्थों।